नै दानिया गेसा बेबायदि साइजनि जाबाय बे स्मार्ट मिटार कारेन्टनि बायदिनो जाखाबाय एखे गेस टेंखि लालायलायनांगौ जाला हा सिंजों लाबोबाय ओरै लगायबाय नै बे जाहैबाय स्मार्ट मिटार बेयाव गेस दङ बेयाव दायो बाहायगासिनो दं ओरैजाय दा किचेनजों लांदों हनै बेलेगफ्रावबो थांसिगोन बे एकदम कारेन्ट बायदिनो जेनेबा मिटारफ्रा इउनिट हिसाबै 1 इउनिटआव 60 रुपिस बेफोरबायदि फैदों आरो दासिमाव दा एखे बेबायदिनो सोलिबाय आरो खिन्थानि आङो न' सिङाव माबायदि बाहायगासिनो दङ नै जों नै बिदि बाहायो बे एखे गेसखौनो दानि दिन्थिनाय बायदि नै बेजों फैयो पाइपजोंहाय दा बे एखे गासैबो एखे बुस्थुआनोखा माथ्र' नैबेखौ अफ खालामनांगौ अन खालामनांगौ अफ खालामना जुदि सोलायनोब्ला सोलायनो हाबाय आरो आनलिमिटेड बाहाय माथ्र' बिल हरबानो जाबाय आरो दासिमावहाय 15 दिनावहाय 300ल'सो फैदोंबालाय ने होमबा मासावहाय 600फोर हमनानै लाबाय ओमफ्राय आरो एकदम आनलिमिटेड बाहायोबा बरिया मोनसे अल्टारनेटिभ बिदि बानायना होबाय आरो जोंनि ओइथिंबो अदालगुरिथिंबो बानायबाथ' मोजाङानो जागोन अलासाम सोलिबाय होनदों दा तेजपुराव सोलिबाय बियानैनि न'आव नै आंलाय सानदों हाब गेसआथ' एभेलेबल मोनबाय थाया माबोरैथो एसेग्राब माबा बाहायबाय थादों सानबाय थादों आरो आं बेनोथ' दा होमबालाय हा सिं हा सिं होमबालाय बे गेस पाइपजोंनो बयनावबो साप्लाय आरो ओमफ्राय माथ्र' बे बिल फैगोन बिलखौहाय हराबा खिन्थु बन्द' खालामना हरगोन मोजांनि बाथ्रा नङाबाथ' जों गेस बेसेबांबा गोलाव लाइन जा बेसेबांबा गोबाव सानसे आंथ' दाख्लैहाय सिलिन्डारनि गन्डगल जाबाय दा फैखाबाय रेजिस्टार 1100 लादों 1100 रेजिस्टारावहाय मोनफिनानो ओमफ्राय 6000खौ मोनफिनगोन बायदि ओमफ्राय 6000आ मानि होनदोंमोन बे पाइपनि ओरै लाबोनाय पाइपनि आरो किस्ति हिसाबैबो होनो हाबाय किस्ति हिसाबै मोजां दा बिदि टेंकिनि गोनांथि गैला नै न' सिङावहाय आरामनो खेबसेनो किचेनाव थ्रोब बरिया तेजपुरावहाय दा बिदि